खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगाव इ-रिक्सा सालायग्राखौ बुनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि। थांनाय सानखालि गसाइगाव सहरनि महाराजपुर तिनिआलियाव बेलासिनि 5 रिंगायाव पौरसभा ओनसोलाव सासे इ-रिक्सा सालायग्राया हाबहैदोंमोन, जायनि उनाव सान्दा खांग्राया सान्दा बियो। नाथाय इ-रिक्सा सालायग्राया उनाव हरगोन होननायावनो सान्दा खांग्राया इ-रिक्सा सालायग्राखौ बुयो होनना अजद सिखारदों। सान्दा खांग्राफोरजों बुजानाय इ-रिक्सा सालायग्रानि मुङा शुक्ल हेम्ब्रम होननानै मिन्थिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै इ-रिक्सा सालायग्राफोरा खुद्रिखांनाय फोरमायो आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौनि दाबि खालामो। थिखानाय सम सिमा गैयैसिम इ-रिक्साखौ बन्द खालामनायनिबो हुमखि होयो गसाइगाव महकुमा इ-रिक्सा सालायग्रा आफादनि आफादगिरि बिष्णु रयआ। क'क्राझारनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे राफोद आर्चारि गेलेगिरिया गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लादों। बर' हारिनि गेजेराव जाखांफुनाय नेशनेल आर्चारि गेलेगिरि समिला मुसाहारिया गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लानाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनि बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि कारिगाव ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं गोजोनफुरि गामिनि बबसेन मुसाहारिनि फिसाजो समिला मुसाहारिया आर्चारि गेलेनानै माहारियारि थाखो आरो रायजोआरि जिल्ला थाखोआव मोन 7 मेडेल देरहाखांबायमोन। नेशनेल गेलेगिरि हिन्जावसाया 10 थाखोनि कम्पार्टमेन्टेल आनजादाव उथ्रिसारनो हायैनि जाहोनाव गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लादों होननानै मोनथिनो मोन्दों। थांनाय सानखालिनिफ्राय गासैबो दावबायारिफोरनि थाखाय मानास नेशनेल पार्कनि गेटखौ बन्द खालामनानै होबाय होननानै मोनथिनो मोन्दों। 1 जुनाव मैदेर साफारिजों लोगोसे रिभार राफ्टिंखौ बन्द खालामनानै होदोंमोन आरो बे समाव दैज्लां बोथोर आरो फारफ्रोमथिंनिबो रैखाथिखौ नोजोर बोनानै बोसोरफ्रोमबोनि बायदिनो मानास नेशनेल पार्कनि गेटखौनो बन्द खालामबाय होननानै मिथिनो मोन्दों। बेयो गोदान बिथोन फोसावागौमानि बन्द थासिगोन। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोराव मानासाव खमैबो 75,000 दावबायारिफोरा फैदों। बेनिनो सा 5,100 गुबुन हादरारिफोरा मानास नेशनेल पार्कआव दावबायफैदोंमोन। बेवहाय 1.50 कौटिनिबो बांसिन खाजोनाखौ मानास हाग्रामाया बुथुमनो हादों होननानै मोनथिनो मोन्दों। चिराङाव सासे नंखाय फाहामगिरि हमजादों होनना मोनथिनो मोन्दों। बे फाहामगिरिया 40 बोसोरनिफ्रायनो सुबुंफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दङमोन। चिरांनि धालिगाव हाथायाव नंखाय फाहामथायनि सिबिथाय होबोनाय रबिन चन्द्र नाग मुंनि सुबुंखौ पुलिसआ हमनो मोन्दों होनना मोनथिनो मोन्दों। बे नंखायै 40 बोसोर सिबिथाय होबोनाय नबिन चन्द्र नागआ दिल्लीनिफ्राय डिग्री लादों होनना धालिगाव हाथायाव धालिगाव मेडिकेल्स मुंनि साइन बर्ड होनानै सुबुंफोरखौ फाहामथाय होबोदोंमोन। आथिखालाव बिनि हेंथायै आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेसननि फारसेनिफ्राय होनाय अजदनि जाहोनाव काजोलगाव पुलिसआ सेबनानै बिखौ खायो होनना मोनथिनो मोन्दों। अरुणाचलनिफ्राय गिख्रंथावै बोहैबोनाय दै बानाया आसामनि सिङाव थानाय धेमाजियावबो गोहोम खोख्लैदों। धेमाजिनि सिसि बरगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय मालिनीपुर गाव पन्चायत जिफु माझगाव गामिनि थागिबिफोरा हादोर उदांस्रिनि 78 बोसोरनि उनावबो पाका लामा दिनैसिमबो नुनो मोनाखै। दैज्लां बोथोरनि जुब जुब अखा हानायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा देहा फाहामसालि आरो फालांगिरिफोराव थांलाय फैलाय खालामनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै मोनथिनो मोन्दों। फरायसालियाव थांनाय फैनायावबो दै बारनाया जेंना गोनां जादों। बेनि अनगायैबो अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैमाया ओनसोलनि सुबुंफोरनि न'-बां आरो आबाद फोथारखौबो बाला फबनानै जोबोद खहा खालामदों। बेजों लोगोसेनो दासिमबो गोबां सुबुंफोरनि आबाद फोथार आरो न'फोरा दैमायाव गोदोना दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जिला खुंथाय जायगानि एमएलए जीवन गगৈ बिथांमोनखौ दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरा थाबैनो बे जेंनानिफ्राय रैखाथि होनो खावलायहरदों। बड'लेण्ड एफसि फुटबल टीमखौ नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुवाहाटीनि सरुसजाय स्टेडियामाव जानो गोनां 135 थि डुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2026 आव बाहागो लानो थाखाय खुंफुं आफादनिफ्राय बड'लेण्ड एफसि टीमखौ हांख्रायहरदों होनना मोनथिनो मोन्दों। संबिजिरनि 125 थि सोदांनाय बिलखौ थाबैनो पास खालामनो दाबि दैखांदों होननानै मोनथिनो मोन्दों। क'क्राझार लक सभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी आरो रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर'आ बुधबारखालि लक सभानि बुंथिगिरि ओम बिरला बिथांखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै गांसे आबुं गोसोखांलाइ गथायना होयो होननानै मोनथिनो मोन्दों। बे गोसोखां बिलाइयाव फैबाय थानाय दैज्लां बोथोरनि जथुमानि समाव संबिजिर
125थि सोदांनाय बिलखौ संसदआव थिसननो आरो पास खालामनो थाखाय राहा लानो खावलायदों। बे बिलआ सा-सानजा भारतनि 6थि फारियाव दोनजानाय ओनसोलफोराव गावखुंथायारि गौथुमफोरनो बांसिन संबिजिरारि, खुंथायारि आरो राङारि गोहोफोर होनायजों सोमोन्दो दङ। संबिजिरनि 125थि सोदांनाया बड'लेण्ड आरो सा-सानजा ओनसोलनि 6थि फारिलाइनि गावखुंथायारि गौथुमफोरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे ट्राइबेल हारिनि राव, हारिमु आरो दोरोङारि फसंथानफोरखौ साबसिन संबिजिरारि रैखाथि होनो थाखाय गोनांथार होननानै मोनथिनो मोन्दों। उदालगुरियाव साखन्द्रा हमनो मोननायनि खौरां। साखन्द्रा होनना सन्देह खालामना सासे बिहारनि आइजोखौ उदालगुरि जिल्लानि कबिराली हालामनि देवर गामियाव हमनो मोनो होनना मोनथिनो मोन्दों। आथिखालाव ओनसोलनि सुबुंफोरा बिखौ पुलिसनो गथायो होननाबो मोनथिनो मोन्दों। अरुणाचल प्रदेशनि सिङाव थानाय लवार सियांनि लिकाबालियाव देहा फालांगिनि रेकेट हमनो मोन्दों होननानै मोनथिनो मोन्दों। सा 7 आइजोफोरखौ पुलिसआ रैखा खालामनो हायो। लवार सियां पुलिसआ 24 जुन खालि मोनसे हरखाब सिग्रोमनायनि गेजेरजों लिकाबालिनि बक्सुम रिजर्टआव देहा फालांगि रेकेटखौ हमनो हायो। आसाम आरो नागालेण्डनि सा 7 आइजोफोरखौ बोखांनो हायो। जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। वेनेजुवेलायाव मोनसेनि उनाव मोनसे गिख्रंथावै 2 खेब बांग्रि मावनाया हादराव गोबां खहा खालामलांदों। बे बांग्रिया गिबियाव 7.2 नि गोख्रैथिजों आरो नैथियाव 7.5 नि गोख्रैथिजों मावलाङो। बे बांग्रि मावनायजों दासिमाव 164 सुबुंफोरा थैबाय आरो 1000 निफ्रायबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना मोनथिनो मोननाय जादों। बेवहाय थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया बांबावगोन होनना सन्देह खालामनाय जादों। आथिखालाव बे बांग्रिजों खहा जानायाव गुबुन गुबुन हादरनिफ्राय रैखा होनो आवगायबोदों। बेबायदिनो भारत हादराबो थासारिखौ नोजोर बोनानै NDRF हान्जाखौ बेयाव दैथायहरनो थिरांथा लादों होननानै मोनथिनो मोन्दों।